मा जाखो मा मोनसेबो बुस्थु मोनला मोनसेबो प्रुफ मोनला माथो मा खालायमारदों बियो जेबो मोनला माथो बे न'आव ना बियो अबावबा दोनखोमादों ना बियो हमजानो गिनानै गासैखौबो सावजोब्बाय मायबा नङा मायबाथ' मोननांगौमोन आङो जेबो गैया माथो सोरबा फैदों खोमा थांथ'नोसै आङो सोरबा फैदोंमोन ना माइलै सोरनिबा माथो खोनानाय बायदि मोनदोंमोनलै आं सोरबा खुथा सैमाफोरा नोजोर लाखिगासिनो माइलै आंखौ र' बे दाखालिनि बायदि सेनखौ मोनामनाय मोनलायबाय आं सोरबा फैमारदों ना माइलै जोंफोरनि न'आव नोजोर लाखिनो फैदों ना मा सोरबा सिखावा नोजोर होगासिनो सोरबाथ' फैथारदों दाख्लिबो बेबायदि सेनखौनो मोनामनाय मोनदोंमोन आं दिनैबो मोनबावदों आं र' साला शक जादों आंखौ सोरबा नोजोर लाखिनाय बायदि मोनदों आं र' सिसि केमेरा लागायजोबसिगोन आं बे सिसि केमेराखौबो लागायनो होननानै मोनसेल' लागायना दोनफ्लांदों र' एबार गासैयावबो लागायनानै दोनगोन आं बारान्दा मोखां मुसुदा इसिं न' सिं जेरावबो लागायना दोनजोबगोन आं सोर फैनो नाजादों बेयाव रिक्स लानो हाया बेफोरखौ सोरबा फैनानै माबा खालामना गालांनो हानायथ' ओरैनोबा मायबा मायबिखा सोर मा नोजोर लाखिदों बेबो फात्ता मोनखाया सिसि केमेराखौ लागायथारनांसिगोन ओरैनोबा सिगारेट सोबनो मोनखाया रितुखौ सिखोमानासो सोबनांगौ जायो सिगारेट सोबबानो रायो आरो सिगारेट सोबनायनि मजायानो गुबुनखा रादाय माथो गासिबो मोजां जाजोब्बायानो आरो मानोथो थाबाय थाबादो बेयावलाय बिहामजोखौ लानानै फै आरो फैयाबाथाय नों माबारै फैदो आं थांगोनथ' आयै नोंसोर मानो टेनसन लाबाय थादो थांगोन ना आङो माब्ला फैगोन बेयावलाय मानोथो थाबाय थाबावनांगौ जाय जेराव दं गावबा गाव जायगायावनो बेबायदिनो गारबोआ मानो बिसोरखौ नायबाय थादो नोङो माथो हालायाबो गैयानो बक्सियाबो गैयानो माखौथो नों नेबाय थाखो आंनिबा बिसोर खारखोमाखाबाय नों बिसोरखौ नेबाय थानांला आयै बेथ' नंगौ आं हाला आरो बक्सिनि थाखायसो फैदोंमोन बेयाव होनबा दाथ' बिसोर गैलानो नों जायखौ नागिरना थांदोंमोन माथो होनबा थाबाय थानांगौ बेयाव फैदो आयै बिसोरानो दा बिसोरनिख्रुइबो बिसोरबायदिनो बेसेबा गिदिर खैफोदा आंनि न'खराव गिदिंगासिनो ना आं माबायदि गारना थांनो हानो आयै थांगोन आयै थांगोन नोंसोर टेनसन लानाङा दा आं बेबायदि गेजेरावनो गारलांनो हायाना बे सुथुरखौ आं आंनि न'आव माबायदि गारलांनो हानो बे जायखिजाया जाय सुथुरानो जाया मानो बिनि गासैबो थारखौ मोनथिनायनि उनावसो बिखौ जेलाव सोनो हानायनि उनावसो आं न'आव थांगोन आयै आरो बिनि थाखाय नै साननैसोल' आयै बारा सम गैला आं खालायनांगौखौ खालायगासिनो आङो नै अराबोसो गोमोरबाय बनफोराबोसो गैथारला अखाबोसो हासिगोन खोमा फिसाज्लायाबो मायबा मोनसे मोजां साननानै थांबाय मायबासो जाना थाबाय मालाय फैगोन होननानै थांखादोंमोन दा फसिनासो थानांबायना आंहासो गिनायानो जोबला बे पापि सोर मानसि बियो सोर लैखोन सारा बियो सैमा बांग्रा बियो सोर बियो बेबायदि थाफैदों गावबागाव न'आव थाहैनो हाया होमबा बिबो मा बिलाय आंनि फिसालानि महर लानानैलाय बिलाय मालाय हिन्जावजों फैगासिनो बिलाय मालायनि न'आव मालाय हिन्जावजों थागासिनो मालानि न'आव मा मोनदों बिलाय बे बक्सि आरो हालानिनो खामानि नङाथ' बियो साला मालायनि थाखायनो सुख सान्ति गैया जादों जोंहा मा मानसि लोगो मोनबाय थायो साला जायखियानो जाया मानो आंनि न'खरजों आंनि फिसाज्लाजों बेबायदि खालायदों बिसोर साला एम्फौ देग्लिजोबगोन बिसोरो एम्फौ गिलिजोबगोन बिसोरनि देहायाव थै साला एम्फौ रज'जोबदों नोंसिनाव पापिफोर साला मानसि नङा नोंसोरो मानसि नङा मानसिनि मुङाव नोंसोरो जुनारनिख्रुइबो गाज्रिसो जुनाराबासो मोजांबाव जुनाराबो बेबायदि खालायबावा खाथियाव जानायमोनब्ला आं थांनानै सेन्देलजोंसो सोबायगौमोन बिसोरखौ साला सेन्देल आलायना होगौमोन ब्लाउस आलायना होगौमोन सालानि बिसोरखौ पेटिकुटसो गानहोगौमोन आं पेटिकुट ब्लाउस गानहोनानै सेन्देलनि माला गानहोनानै गामि बाल्थिं थन्द्रा बाजाय दामै बिसोरखौ फिदिंगौमोन आं साला पापिफोरखौ सैमाफोरखौ मा बाल खामानि सामानि मोनला ना माइलै औलै जाथि फैनायालाय माथो सप्तासेसो जालायलांबाय माथो खामानि मोनगोन ना खामानियानो जाला फैसायानो जोबलाय लांसिगोन बाल बेनोथ' सानबेसे थाबावगोन बेयावलाय फैसायानो जोबसिगोन माथो रुमबो नागिरना मोनाखै बेनोथ'लै रादायाबालाय माथो खामानि होगोन होननाया मानसियानो थाया माथो आंबो सन्जिबखौ बुंदोंमोन र' मा खालायोथाय बारा गोबाव थानो हाला बेबायदिबा फैसा जोबसिगोन माथो बेसेबा अमा फानना मोसौ फानना फैबाय जेबो खामानियानो जायासै बेबायदि थांफिनबोला दोखो रायजागोनसो आं न'आव बिमाजों
जोंहाबो बिमाया दंफां फानना अमा फाननानै फैसा हरबाय आंनो 15,000सो फैसायानो जोबसिगोन माथो औलै आंहाथ' फिसाजोनोबो हरबावनांगोनसो फरायनायनि थाखाय नोंहादि फिसाजो गैबावा दा आरो थांबावनो गोनांबा बेसेबा लासिं सिं रायजागोनबो फिसा फेनला मायबा मोनसे खामानि मोननायबाबो हामथारगौमोन रादायाबो नुजायानो महरानो अबे बालाव खारथिंबाय थायोबा मानसिया खामानि होगोन होनना बुंनानै बिमा खर'नि मानसियानो नुजाला बेनोथ' दाखालिबो माबा सिखाव बायदि फैना सिखाव बायदि थांफिनदों माथो हराव औ आंबो नुदों मा खालायदोंलाय जागारनायफोर ओइलाय सासे जागारनाया दासो नुजाफैदों मा जाखो मोनजादोंना मोनजायाखैलाय मानसिफोरालाय मा रानथें रुनथां जाजोबखौ मोनजानाय मोनजायै बाथ्रासो बुंनो फैदोंना जाबोर नोङो गामियाव थांबोला माथो बिराद लेबेल मारिना फैयो ओरै खामानि दङ ओरै दङ मानसि सोना होयो मानो हायो होननानै अबेथ' बालाव दालाय खामानि मोनसे होनो हायाखै नोंसोरो औ गामियाव बिराद लेबेल मारियो माथो दालाय माथो बेयाव लाथिख'सो दै नायदोंलै आङो खामानि नायगासिनो बे खामानिनि बाथ्रा लानानैथ' फैदों आं आला गामियावसो थांफिननांगोन बायदि मोनबाय आङो जागार फैसाफोरानो जोबजोब्बाय सप्तासे गाहाम थाबाय हटेलावनो टेनसन लानाङाब्रा नोंसोरो आं खामानि मोनसे नागिरदों मावगोन ना मावा मोनबाय खामानि नोंसिनि थाखाय थफ्ला बोनदोसो नोंसोरो थांसै जोंफोरनियाव मोनगोन थुदो माबोरै मोनदो रितुआ दा बखि फैलायसिगोनसो अफिसाव थाङा नामा होननानै थांफ्लानो ओंखारनो र' दिनै मबाइलखौनो नायबाबो अहाखाया अफिसाव थांबोला दानो खामानि मावनानैसो देखायफ्लानांगोन बरिंनो बेफोर आंनि खामानि नंखाया अफिस मायबा मायबि बेफोरखौ मोजां मोनखाया आं जना जानायसो आंना खामानिया थेवबो थांफ्लाना देखायनोसै दे आरो नङाब्ला आरो मायबा मायबि सानबाय थागोन ना दानो बखिलायगोन आगोलनि रादाया बेबायदि नङामोन बेसेबा खामानि मावोमोन अफिसाव थांबाय थायोमोन नों मानो सोलायखो मा जानला मोनला बखिबाय थागोन दानो दुगैनोबो बासै आं दा दुगैनोसो थिनलायगोन दुगैयालासे थांगोन नामा होनना बखिलायगोन दा रादाय मोखां सुबायना सुवाखै नोङो ब्रेकफास्ट खालायफैदो ब्रेकफास्ट मा दं ब्रेकफास्टआव दं दे आमलेट बानायदों आरो ब्रेड बानायदों नों जुस लोंनोबालाय जुसबो लोंनो हागोन दे जागोन दे बेब आं दिनै अफिसाव थांगोन दै अफिसाव थांगोन औ नोंखौबो आङो दाखालि रायनानै बिराद दुखु मोनदों बेबायदि खालायला दे आङो रायला दे सरि आं आगोलनि बायदि जाफिनसिगोन आं अफिसाव थांग्रा जासिगोन आं थारमाने देहाखौ गाज्रि मोनबाय थानायखायसो बेबायदि उन्दुबाय थायोमोन दे आं दा थांफिनग्रा जासिगोन अफिसाव औ जागोन दे आंबो दासो मोजाङै सानखांदों जेनेबा आंथ' आगोल बिराद खामानि मावखायोमोन ना अफिसनि आं सुटिखौनो लायामोन बिराद खामानिफोरा जेनेबा सुटि लाबोला पेन्डिं थायोना दाथ' गोबां खामानिफोरानो पेन्डिं जानानै दं खोमा मेनेजारफोराबा मा खालायदों मा खालायाखै आं थांनानै नायहैथारनांगौ ना नङाबा लस जानो हानाय कम्पानिफोरा मालिकफोरा नायथारनांगौ बेखायनोथ' बुङोमोन आं नोंखौ अफिसाव थां होननानै मानोना मालायफोरा मा खालाय बेखौथ' मिथिया बिगोमाया थांनो हाबा मोजां आरो आं मैया थांनानै फैदोंमोन दिनै नों थांनाङा माने नों थाङाबाबो जागोन आं गाबोन माने आं दिनैनिफ्रायथ' थांखासिगोनानो ना आरो मालाबा थांनो गोनां जाबाथाय आंखौ फन खालामना बुंबानो जाबाय आं ड्राइभारखौ लायनो थिनहरगोन दै औ दे बेब आं अफिसाव थांनो बिराद एक्साइटेड जाना दङ गोबाव सम थाङाखैमोन ना आं र' माबा खालायनि एसे दुगैना फैनि दै औ थां मोजां दुगैना फै खर'खौबो लोब नोङो खानायबो लोबथाराखै खोमा मोनामसिदों मोनामदों नामा औ एसे मोनामदों मानिबा मोनामबाबो दुगैथारालाय आं पारफिउमखौनो फोनलाना लाजोबगोन आं खर' मानि मोदोम मानि थेवबो दुगैला आं ओरैनोसो बुंफ्लादों आं बेखौ दुगैगोन होननानै दे आं दुगैनोसै होमबा नों ब्रेकफास्टखौ रेडि खालाय औ जेबोथ' खालायनो हायाखिसैयानो जायखिजाया दिनै अफिसाव थांना फैनाया हामगोन नामा अफिसाव थांबोला खिसिनि मायबा मोनसे बाथ्राफोर मोनथिना फैयानो आरो रजिनि बाथ्राखौ बावगोमानासो दंमोन आं रजियाबोथ' खायसे बाथ्रा मोनथिनो हानाय ना अफिसाव थांनायानो हामगोन आं माबाफोर मोनथिथारनो हानाय आरो आं साननाय बायदि नङा हाला आरो बक्सिनि आखाइ गैया नामा बे खामानियाव बिसोरबो गोमानानै थाबाय माथो बे आंनि महर लानानै थानाय बे 2 नाम्बारिया गुबुन सोरबासो नामा आं सानदोंमोन बेयाव हाला आरो बक्सिनि माबाफोर माबा थानो हानाय आखाइ थानो हानाय होननानै बाट बेबायदिथ' जेबो प्रुफबो मोनाखै आं आरो बिसोर सानै मानसियाथ' बेबायदि न' गारना थांनाय मानसि नङालै अबाव थांदों बिसोरो बे डुप्लिकेटआ बिसोर सानैखौबो खोमानानै दोनबाय बुथारनानै दोनाखैथ' बिसोरखौ सम्पति मोननो लुबैनानै बेबायदिबो जानो हानाय नङाबा हाला आरो बक्सिया न' गारना थांग्रा मानसिथ' नङा
फ्रियावनो जाग्रा फ्रियावनो थानो लुगैग्रा मानसि बिसोरो थाइसे फैसा खामायखाया अबाव थांना थाहैनो बिसोरो अबाव फैसा मोननो बिसोरो आंनिबा बे डुप्लिकेटआ मायबा खालायदों बिसोरखौ दिनै अफिसाव थांनानै एसे सोंला सोंसि खालायहैनि मायबाफोर मोनथिनो हानाय अफिसावबो सोरबा फैनालै बारुनो बेफोर आंनि जायगा नङालै एसे एसे मोनामजोबो हाबनायनि उनावनो गोबानो सोंखादों मोनामलाजोबो मायबानि अफिस खर'सो गिखायो आंना बेफोर आंनि जायगा जानो हायालै आंनि जायगा नङा बेफोरो उफाय गैयावसो फैदों आं अफिसनि कम्पिउटार बायबे नुबानो खर' गिदिंखायो आंना अरे ये तो राधे सर है सर इतने दिनों बाद आए हैं सर सर आप अचानक क्यों मैं नहीं आ सकता क्या मेरा ऑफिस मेरा मर्जी अरे नहीं सॉरी सर मतलब आप आते ही नहीं ना इसलिए आई एम हैप्पी सर आप ऑफिस आए हैं ज्यादा खुश होने की जरूरत नहीं है मैं बस इसलिए आया ठीक है सर आप कुछ लोगे कॉफी वगैरह नहीं अरे सर तो पूरा चिड़चिड़ा हो गया पहले तो ऐसे बात नहीं करता था इतने अच्छे से बात करता था सर अभी तो किस्सा बात कर रहा है खड़ूस की तरह और एक बात अच्छे से सुन लो जी सर अगर घर से कोई कॉल आए रितु ने फोन किया तो बोल देना मैं काम में बिजी हूँ और ऑफिस में हूँ जी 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 सर ध्यान रहे मैंने जो बोला वही बोलना और अगर रितु ने तुम्हें पर्सनली फोन किया तो बोल देना तुम बिजी हो या फिर मैं बिजी हूँ मुझे बोलना मैं ऑफिस में ही हूँ हाँ सर मैं ऐसा ही करूँगी हाँ ऐसा ही करना वरना ठीक नहीं होगा मैं जा रहा हूँ ध्यान रखना रितु फोन किया तो बोल देना मैं बिजी हूँ सोरबा थागोन बे अफिसाव बारुनो थांसै आंहा फिल्म नायनो सिनेमा हलाव फिल्म नायनो थांसै आंहा हाँ ये राधे सर को क्या हो गया ऐसे क्यों बात कर रहा था मैं तो डर गई थी शायद एक्सीडेंट के बाद सर का दिमाग खराब हो गया है अरे मुझे तो अपना नौकरी प्यारी है कुछ भी करने दे मैं वही करूँगी जल्दी आओ ठीक है ओ थारमाने बे अफिसाव फैदोंमोन मा खालामनो फैदोंमोन बेलाय डुप्लिकेटालाय ओरैनो अफिसाव फैनो बायो दिनै मानो फैदों आं फैनायखायसो फैफिनगोनसो अबावबा माबार थांना फैनि आं अफिस सिङाव